फारौजा आलु एवनायाबो मोनबाय आंनानो ओमफ्राय नै बेरे बिदै एवनायाबो मोनबाय लोगोफोर। हेलो गाइस, गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांफोराबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ, आंबो दासान्दि मोजाङै दङ। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायनानै होलांबानो जाबाय। दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सल' बिदिब्ला ओमफ्राय लोगोफोर माइरं लायनो एकदम खारथारबोबायबो आरो आथुर बिथुरनो। ओमफ्राय नै गारिजोंसो फैबाय आरो गोजान जायोना न'निफ्राय, एसे गोजान जायो। गामियाव मोना नालाय जोंहा माइरंखौ, रिलिफनि माइरंखौ। ओमफ्राय नै एसे गामिनिफ्राय एसे गोजान जायो आरो ओमफ्राय गारिजोंनो फैबाय लोगोफोर। उपाय गैया आरो आथुर बिथुर फैब्रबनांगौ जाबाय। माइरङाथ' गोबावानो जाबाय होनाया, ओमफ्राय लांफैनाय जायाखैमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय माइरं होग्रानि न' मोनफैबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नैयावहाय माने फिंगार होनांगौ आरो, ओमफ्राय फिंगार होखांबासो मोनो नालाय आं फिंगार होनो होनना थांबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै गथ'फोराबो जि एवला सेवला आरो। ओमफ्राय माइरंखौ लाखांबायानो बस्थायाव सोबाय, बस्थायाव सोनानै नै खाथाबनानै ओमफ्राय आरामसे लांसै आरो। ओमफ्राय जोङो माइरंखौ गारियाव दिखांबाय लोगोफोर। मार गिलिर माइरङाबो, फारलाथामबाबो बिराद अजन। माइरंखौ लाबाय लोगोफोर, नै बारा मोना ओरैनो साथामनि फारलाथाम लाना फैबाय आरो लोगोफोर माइरंखौ। ओमफ्राय फिसाला सानैया फैफादो, नै जाबाय बिजावजालिनि फिसाला, ओमफ्राय नै जाबाय जोंहानि आरो जि आथुर आरो इसोरासो गाबफाबोलायो आरो लोगोफोर। एकदमबारे गावसोरासो फैफानो हाल्ला जाबाय थायो। ओमफ्राय फैनानै जि दुस्थ' मालायनावनो बाब्रे सियार नारनाय सोरबा बायदि बिबार खानाय लाजाखाया दुस्थ'आनो। साहा इसे लोंना लानोसै लोगोफोर, गाइखेर साहा नै एलाइसि होलायनानै एकदम मोदोमफ्रु लोंना लानोसै आरो सानजौफुनि। ओइ साया, नै साया खोनागोना खोनायाखै? साया आइदिन लामायालाय ओइलाय लोंफैदो। गाइखेर साहाफोरखौनो मोनलोंथारला, आमुल नङाबा लकेल गाइखेरानो गैया नालाय। मा होनदो? फै साहा लोंबा नै बिबाराव रिल्स बानायदो लोगोफोर। नै आंना बिजावजालिया ओमफ्राय आइया नायग्रा आरो रिल्स बानायगासिनो आरो। रिल्स बानायनायानो मिनिनानै थानो हालाया नै जोंना बिजावजालिया। लोगोफोर नै अरदाबाबो माने गेस बायदि आरो, गेस बायदि। ओमफ्राय गेसखौथ' माबा गोनांथि गैया। ओमफ्राय मा होनो बन गंनै होबानो भाजाया मोनथारो आरो नै। ओमफ्राय नै भलिउम बारायलाय खमायलाय जाद ओंखारो लोगोफोर। एकदमबारे हामगोन बेखौनो नायनो गथ'फोरा जि हाल्ला नायनाय। अर होना मिथिया खोमा, जि गावसोरासो होंगो दोंगो नायनो आथुर आरो। हामजाबासो थरा लागोन र' नोंसोरो। मानसिनो सरकारा मा सुबिदा खालामना होयो नुवाखै लोगोफोर? बन गंसेजोंनो ओंखाम ओंख्रि संनो हालायो आरो। चार्ज होयो बेखौ लाइनाव लोगोफोर, चार्ज होनानैसो ओमफ्राय सङो आरो। ओमफ्राय भलिउम दङ आरो बारायलाय खमायलाय। ओमफ्राय दा खमाव होना दोनदो आरो नर्मेलाव। फ्राय भाजासो नालाय खामगोन होननानै नर्मेलावहाय दोनदो आरो। नै अरखिया जिबायदि रोहोखा। बेरे बिदै लोगोफोर, बेरे बिदैखौ माने दै गुदुङाव आवलि होनानै ओमफ्राय नै बिदैखौ भाजा एवनोसै आरो लोगोफोर। नै बिमायाबो दंलायथारो। ओमफ्राय नै खान्थायावनो ग्लब रुनोसै। ग्लब गोदौबायानो नै जाबायबो बेरे। रुखांनानै बासिबाय नै लोगोफोर। बेरेया एसे संख्लाबो दंदेरो नालाय, ओमफ्राय मोजांसो बासिबाय आरो। बेरेयाबो नै इखिनिल' बासिनो हाबाय आरो लोगोफोर।
बासिख'नो हायैनि दोनबाय दा टाइम पास आरो बेरे बासिनायावबो ओमफ्राय नै फारौजा आलु मोनसे मानैजोंनो जि गोबां जखादों नै आधा केजिनि जखन मोदोम गोनांथार एवनोसै आरो फारौजा आलु एवनायाबो मोनबाय आंना नै लोगोफोर आं एवनायखौ देखायलायनाय जायासै बिदिनो मबाइल सबाइल हमनोबो सोलाबा नालाय ओरैनो मोननायखौल' देखायना होबाय आरो आं बिसोरनो ओमफ्राय नै बेरे बिदै एवनायाबो मोनबाय लोगोफोर एकदम माने बेरेया होबानो सिथाबो आरो सारायाव नै जिबायसा खस्थ' मोनखायो आरो एवनो सारायाव सिथाबजोबदो